जों बाख्नायनांगोन जे गावनि बिफानि मुंखौ फुटबलनि गेजेरजों सारा आसामाव फकासाव लाबोनो थाखाय जों गोजोननाय मोनसिनदों। बेनि फिसाला सानैया जिन्टु आरो मिन्टु बिथांमोना गावनि बिफानि सासे बिराद मोजां प्लेयारमोन, अर्गें क्लाबनि एस्टाब्लिश प्लेयार। बिथाङा जि आदर्श देखायलांदों फुटबलनि गेजेरजों, जोंबो साफा साफा बिथांमोनजोंनो फोरोंजानाय प्लेयार। दिनैनि तारिखाव जों अफिसियेल आरो बेनि फिसाला सानैयाबो मोजां प्लेयारमोन, गेलेनानैनो BSF साख्रि मोनदों फिसाला गिदिरा जिन्टु। जेन' जों नेसनेल स्टेन्डार्डनि मोनसे नाइट गेम खुंनाया सबनि थाखाय सजा बाथ्रा नङा। बिथांमोना जे बिफानि मुंखौ लाखिनो थाखाय बेखिनि आवगायदों, बेनि थाखाय आं बिथांमोनखौ धन्यबाद होदों। आरो मोननै टीम, नासनसालि आरो सुवाला, मोननै टीमाबो दिनै रायजो राजानि गेजेराव बिराद सोमोनांथाव माने फुटबल खेल प्रदर्शन खालामदों। बिथांमोननिसिमबो आं रोजा रोजा साबायखर। आरो रेफारि आरो गासै रायजो राजा, नैबे ओनसोलनि रायजो राजा लैहोर लैहोर फैनानै बे फुटबल बादायलायनायखौ जों नायफैदो, गेदारिं खालामफैदों। बिथांमोननिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। आरो इयुनफ्रावबो फुटबलनि थाखाय जाहाथे नैबे ओनसोलनि साफ्रोमबो गारजेन, साफ्रोमबो प्लेयारा जाहाथे मोजां खेलारि जानो थाखाय सेस्था खालामो, आं बेखौनो गुरै खावलायगोन। पश्चिम बदला गामि हठात आंनि रुंसारि प्रदीप चन्द्र बर'नि मुङाव जोङो बाथि खेबनि इन्टार भिलेज वान डे फुटबल टुर्नामेन्ट होनाया दिनै जोङो बेखौनो जोङो थांखि लानानै होनाय जादों, जाहाथे इयुन जोलैयाव जोंनि गोग्लैसोना थानाय गामिनि फ्राय जाहाथे गेलेगिरिफोर जाहाथे ओंखारबोयो, बेखौ आसा खालामनानै जोङो दिनैनि जोंनि बे गोग्लैसोना थानाय गामिनिफ्रायबाबो एसे जौगाखांबोनो हानाय बायदियै जोङो दिनैनि गेमखौ जोङो फाथिदों। आं जोबथारनायाव नोंथांमोनखौबो लोगोसे जोंनि गामिनि रायजो राजा आरो खाथि खाला गासैबो जाहाथे जोंनि गेलेनाय गेमखौ मदद होफैनायनि थाखाय आङो बयखौबो साबायखर होदों। जाहाथे फैबाय थानाय समफ्रावबो जाहाथे जों बिदिनो मदद मोनगोन, सहाय मोनगोन होननानै आं आसा खालामनायजों लोगोसे नोंथांमोननि जुरै आङो रायजो राजा बयनिसिमबो साबायखर बावनानै आं बेखौनो फोजोबबाय।